जि बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार बेखौ जोङो पाटगावआव गायसनजेनबाय जोङो गंबा इन्डास्ट्रि बड'लेण्डआव गायसननो नागिरदों बिटिआर सरकारा दिनै फार्स्ट टाइम मोनसे इन्डास्ट्रि बड'लेण्डआव गायसननाय जादों बेखौ ब्रिक्स होनना बुंनाय जादों बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि पार्क जोंनि ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा खामानि मावनो एबा हा हु गैजायैनि थाखाय बाहेरायाव थांनानै हाजिरा मावहैनो गोनां जायो बिथांमोना न' बां गारनानै केरेलाफ्राव बाहेरायाव बोसोरनिफ्राय बोसोर खामानि मावहैयो न'आवबो जोबोद दुखु खस्थ' मोननाङो दा बेखौनो लानानै जोङो गोदोनिफ्रायनो सोमावसारनाय समनिफ्रायनो सानबाय थादोंमोन जेब्ला जों बेवहाय माखासे इन्डास्ट्रि गायसननो हागोन बेवहायनो मावना जानो हागोन ओंखायनो जोङो गंबा इन्डास्ट्रि बड'लेण्डआव गायसननो नागिरदों बिटिआर सरकारा दिनै गिबि इन्डास्ट्रि जि बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार बेखौ जोङो पाटगावआव गायसनजेनबाय आरो बेवहाय रोजा रोजा सुबुङा खामानि मावनानै जानो हागोन बेवहाय माखासे प्रडाक्सन खालामनाय बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारखौ जों लुनानै होगोन इलेक्ट्रिसिटि बेयाव थागोन गासैबो बेबस्था थाजोबगोन खालि सोरबा दिनै एम्फौ फिसियो बेखौ मायबा मोनसे प्रडाक्सन खालामनानै पेकेजिं खालामनो नागिरदों माइरंनिफ्राय बायदिसिना खालामनो नागिरदों नानिफ्राय बायदिसिना खालामनो नागिरदों आसार बानायनो नागिरदों औवानि बायदिसिना खालामनो नागिरदों जा इन्डास्ट्रि प्रडाक्ट जायो बेखौ बाहेरायाव फानहरनो थाखाय स्किल ट्रेनिं होनाय मार्केटिं खालामनाय गासैबो बे सेन्टारावनो खालामनो हागोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा टंलानि मुरमेलायाव जागोन तामुलपुराव मोनसे जागोन झालायाव मोनसे जागोन आरो क'क्राझाराव आरोबाव मोनसे जागोन आरो चिराङाव मोनसे जागोन थेंक इउ सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव